माबा मोनसे बिब्दि खामानि जायखौ जों मावनायनि सिगां गिनाय मोनो, नाथाय जेब्ला जों बै खामानिखौ मावनो नाजायो, अब्ला जोंनि बै खामानिनि फारसे थानाय गासै गिनाया लासै लासै गोमालांनो हमो। बेनिखायनो जों बै गिनायनि थाखाय खामानिखौ मावालासिनो दोनथ'नो नाङा। आरो संसारनि गेदेरनिख्रुइ गेदेरसिन देरहानाया बै गोसोनि गिनायखौ फेजेनबासो जोंनि साखाथियाव मोनफैयो। गावनि गोसोनि गिनायखौ सिगिनानै जों माबा मोनसे गोरानिख्रुइ गोरा खामानिखौ गोबां गोरलैयैनो मावलांनो हायो। बेनिखायनो जोंनि जिउआव जोंनि गोनांथि जिरादफोरा जोंनि गिनायनि बेराफारसेसो थायो आरो जों गासैनिबो जिउआव बै मोनफुंनायनि देरहानाया बे गिनायनि बेराखौ बोखारगोनखौ नेनानै थायो। बेनिखायनो जों गिनायनि थाखायनो माबा मोनसे खामानिखौ एबा नाजानायखौ दोनथ'आलासिनो नाजालांबाय थानो नांगौ। मानोना नाजानायखौ नुनानै गिनाया गावनो गावनि बेराखौ सानसे खोलैनानै होगोन।